हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय। लोगोसे दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबावबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे साख्रिनि रादाब लानानै फैदों। जाय जोंनि फंबाय बिनानावमोनहा क्लास 8 पास खालामबाय, क्लास 8 सिम पास खालामनाय एबा जाय मेट्रिक पास बिसोरबो एप्लाइ, BA पास BO पास बिसोरबो एप्लाइ खालामनो हागोन। जाय बिथांमोना क्लास 8 सिम फरायबाय, पास खालामबाय, बिथांमोनानो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ बोरै एप्लाइ खालामनांगौ आरो अबाय एप्लाइ खालामनांगौ, बेसेबां फरायनाय जानांगौ, बेसेबां पस्ट दं आरो सेलारिया बेसेबां मोनगोन आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगौ, आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो नाय। लोगोसे नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्टआव थांनानै कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि नोंथांनिसिम मोनसे रिक्वेस्ट, जुदि नोंथाङा आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव दिनैसो गोदान बोरैबाफोर नायसनबायदोंबा अन्नानै आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय बेयाव साबस्क्राइब बटन नुखागोन। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं बिदिनो गोदान साख्रिफोरनि आपडेट, स्कलारशिपफोरनि आपडेट आरो जायखिजाया स्किमफोरनि आपडेटफोरनि भिडिअ हगारबा नोंथांमोना गिबिसिन नुनो हायो। बिदिनो आंनो गोबां भिडिअ हगारनाय दं, नोंथांमोना बिसोरखौबो नायनो हागोन। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। बियो अफिसियेल नटिफिकेसन, नोंथांमोना बेयाव नुदों नै, गभर्नमेन्ट अफ आसाम, डाइरेक्टरेट अफ टेक्निकेल एडुकेसन आसाम। बे एडभार्टाइजमेन्टखौ हगारदोंमोन दाख्लै थांनाय 7 तारिखआवनो। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन नै, रिक्रुटमेन्ट फर धेमाजि इन्जिनियारिं कलेज। बेयाव नै धेमाजि इन्जिनियारिं कलेजनि थाखाय बे एडभार्टाइजमेन्टखौ हगारदों। नोंथांमोना बेयाव होनाय दंखायो नै, अनलाइन एप्लिकेशन आर इनभाइटेड फ्रम द पार्मानेंट रेसिडेंट अफ आसाम फर रिक्रुटमेंट टू द फलोइंग ग्रेड 4 पोस्ट एट धेमाजि इन्जिनियारिं कलेज। जाय बिथांमोना जोंनि आसामनि थागिबि, बिथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। बियो नै ग्रेड 4 नि। नोंथांमोना बेयाव बेसेबां पस्ट दं, नोंथांमोना बेयाव नायनो हागोन नै, ग्रेड 4 बानियार एन्ड पियन सुकिदार वार्कशप जुगाली माली ETC होनाय दं नै, बायदि बेयाव बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नै, बे पस्टफोरखौ एप्लाइ खालामनो थाखाय क्लास 8 पास जानाय सिबाङानो एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव नै सेलारि हिसाबै नोंथांमोना बेयाव स्टार्टिंआव 12,000निफ्राय 52,000 सिम जाहैगोन। जाय बिथांमोना बे साख्रिखौ मोनगोन, बिथांमोननि सेलारिया 12,000निफ्राय जागायनानै 52,000 सिम जाहैगोन। आरो प्लास ग्रेड पे हिसाबै नोंथांमोना 3,900 मोनदेरबावगोन। बेयाव टटेल पस्ट दं नै, नोंथांमोना नुदों बेयाव नं अफ भेकेन्सि होनाय दं, नंस अफ भेकेन्सि बेयाव 30था पस्ट दं। बेयाव आरो नै आनरिजार्भेशन, बेयो आनरिजार्भेशन 12था पस्ट दं। OBC फोरनि थाखाय 8था आरो SC नि थाखाय 2 आरो जोंनि STP फोरनि थाखाय 3, SD हिल फोरनि थाखाय 2 आरो EWS फोरनि थाखाय 3 पस्ट दं। बेखौ बोरै एप्लाइ खालामनांगोन, अबाहाय एप्लाइ खालामनांगोन, बेयाव नै नोंथांमोनहा नुदों, बेयाव नोंथांमोना नायलांनो हागोन नै, हाउ टु एप्लाइ होदों नै, केन्डिडेट आर रिक्वेस्टेड टु एप्लाइ अनलाइन इन द अफिसियेल वेबसाइट अफ डाइरेक्टरेट अफ टेक्निकेल एडुकेशन आसाम बाय लगिं इनटु बे डाइरेक्टर अफ टेक्निकेल एडुकेशननि अफिसियेल वेबसाइटआवनो नोंथांमोना बेखौ अनलाइन खालामनो हागोन। बेयाव नोंथांमोना नुदों नै, www.dte.assam.gov. बेयाव नुदों, नोंथांमोना बेखौ माब्लानिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन नै, नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि सिगां बेयाव केन्डिडेट आर रिक्वेस्टेड टु रिड द जेनेरेल टार्म एन्ड कन्डिशन टु एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बिनि टार्म एन्ड कन्डिशनफोरखौ मोजाङै नायगोन। बिनि अनलाइन एप्लाइआ 10 तारिख फेब्रुवारिनिफ्राय लानानै 3 तारिख मार्चसिम जागोन। नोंथांमोना बे अनलाइना दाबो जाथ'वाखै, दिनैहायसो 8 तारिख, 10 तारिखनिफ्रायसो अनलाइन जागोन। मार्चनि 3 तारिखसिम बे वेबसाइटआव जागोन। नोंथांमोना जेब्ला बिनि अनलाइना जागोन, आं नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप बोरै एप्लाइ खालामनांगौ बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना चेनेलखौल' साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे साइडआव फैबा बेल आइकनाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं अनलाइन एप्लाइ खालामनायनि भिडिअ हगारोबा नोंथांमोना मोननो हायो। बेयाव नै नोंथांमोना बेयाव नुदों जेनेरेल टार्म एन्ड कन्डिशन टु एप्लाइ। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा टार्म एन्ड कन्डिशन दं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थागोन। केन्डिडेट्स must not be less than 18 years and more than 35 years of age on
01/01/2020. However, the upper age limit are releasable as per existing government rules. बेयाव नै नोंथांमोना नुदों बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय 18 बोसोर जाथारनाय जानांगोन नै बे जानुवारि 1 तारिखनि गेजेराव सिमाव बिथांनि बैसोआ 18 बोसोरसिम जानांगोन आरो नै बेयाव 35 इयार्ससिम बे पस्टखौ एप्लाइ खालामनो हागोन। जानुवारिनि 1 तारिखसिमाव बिथांनि बैसोआ 35 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन। माने नोंथांमोना जेन'बा नोंथांनि बैसोआ जानुवारिनि 1 तारिखसिम नोंथांनि बैसोआ 35 इयार्स जायाखैबा नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। जुदि नोंथांनि बैसोआ 35 इयार्सनि बारबायबा नोंथांमोना ST फोरनि थाखाय 5 इयार्स माबा दं एज लिमिट रिलेक्सेबल दंखायो। बेयो नै एक्जिस्टिं गभर्नमेन्ट रुल नोंथांमोना बेखौ मिथिखायो। आरो नै 2 नाम्बाराव होनाय दं देयर शेल बी आनसुल रिजार्वेशन फर SC ST ST हिल OBC EWS कैंडिडेट इंक्लूडिंग वुमेन एंड PWD एज पार गभर्नमेंट रुल। बेयाव नै नोंथांमोना नुदों देयर शेल बी होनदों बेयाव रिजार्वेशन दंखायो नै जोंनि ST फोरनि थाखाय बेयाव नै रिजार्वेशन बेखौनो होनदों नोंथांमोना जोंनि ST फोरनि थाखाय। आरो नै 3 नाम्बाराव दं schedule and other details of written test shall be uploaded in www.dte.assam.gov.in। बेयाव नोंथांमोना नुदों नै शेड्यूल माने रिटेन टेस्टनि डिटेल्स बिनि रिटेन टेस्टनि जागोन थारिखफोर आरो बिनि डिटेल्सफोरनि सोमोन्दै बेयाव नोंथांमोनहा मोनथिनो हागोन। बेयाव आपल'ड खालामगोन होननानै बुंदों बिसोरो जेब्ला रिटेन टेस्टनि माब्ला जागोन आरो बिनि मा सिलेबासफोरखौ बेयाव नै आपल'ड खालामगोन होननानै बुंदों। बेयाव नोंथांमोना नै 4 नाम्बाराव नुदों द कैंडिडेट मास्ट आपल'ड द स्कैन कपि अफ द प्रुफ अफ PRC होनदों अफ आसाम क्वालिफाइं एग्जामिनेशन एज कास्ट etc along with recent photo size photography and specimen signature at the time of online application होनदों। बेयाव नै नोंथांमोना स्केन कपि प्रुफ हिसाबै PRC पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट आसामनि रेसिडेन्ट होननानै नोंथाङा मोनसे प्रुफ PRC डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगोन होनना बुंदों। आरो बेयाव नै क्वालिफाइं एग्जामिनेशन होदों एज माने नोंथांनाव एजनि प्रुफ थानांगोन। नोंथांनाव जेन'बा डेट अफ बार्थ सार्टिफिकेट दंबा होदो डेट अफ बार्थ गैयाबा नोंथाङा मेट्रिकफोरनिखौनो होनो हागोन। आरो क्लास 8 जाय बिथांमोना बे सार्टिफिकेटआव थाखायो क्लास 8 नि सार्टिफिकेटआव आरो कास्ट नोंथाङा नोंथांनि कास्ट सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामनांगोन नोंथाङा ST ना OBC एलं विथ होदों बेजों लोगोसे नोंथाङा रिसेन्ट नोंनि पासपोर्टखौ रिसेन्ट गोदानै लानाय दाख्लै बावैसो एबा रिसेन्ट लेटेस्ट नोंनि पासपोर्टखौ होनांगोन होनदों। बेजों लोगोसे नै इन्डिभिजुवेल सिगनेचार नोंथांनि गावनो होनाय सिगनेचार आपल'ड खालामनांगोन होनदों नै एट द टाइम अफ अनलाइन एप्लिकेशन खालामनाय समाव। आरो बेयाव नोंथांमोना नुनो हागोन नै 6 नाम्बाराव बेखौ नांलायला बेयाव नोंथांमोना नै 8 नाम्बाराव नायनो हागोन एनी चेन्ज अर अमेन्डमेन्ट टू दिस एडभार्टाइजमेन्ट विल बी पोस्टेड अन द एबव मेन्शन्ड वेबसाइट अनलि। जुदि बे एडभार्टाइजमेन्टआव माबाफोर चेन्ज खालामोबा नोंथांमोना बे वेबसाइट अनलि बै वेबसाइट अफिसियेल वेबसाइट www.dte.assam.gov.in आवल' नुनो हागोन होननानै बुंदों। नोंथांमोना बेयाव नुगोन नै बाहाय 9 नाम्बाराव दं नै इनकमप्लिटेड डिफेक्टिभ एप्लिकेशन शेल बी रिजेक्टेड विदाउट गिविं एनी इंटिमेशन टू द कैंडिडेट होनदों। जा इनकमप्लिट आरो डिफेक्टिभ एप्लिकेशनखौ बिथांमोना रिजेक्ट खालामगोन। आरो बेयाव नै 10 नाम्बाराव होनाय दं सबमिशन अफ रंग फल्स इनफरमेशन इन द अनलाइन एप्लिकेशन may lead to cancellation of candidature of the candidate at any stage of the selection process। स्टाडि रं साबमिशन आरो फल्स नोंथाङा नंखाय इनफरमेशन होदोंबा नोंथांनि एप्लिकेशनखौ रिजेक्ट खालामगोन होननानै बुंदों। जायखिजाया सिलेक्शन प्रसेसआवनो नोंथाङा नोंथांनि एप्लिकेशनखौ रिजेक्ट खालामगोन होननानै बुंदों। आरो नै बेयाव नोंथांमोना 11 नाम्बाराव होनाय दं डिपार्टमेन्ट shall not be responsible for non-submission of application for problem in the networking of any other reason। जुदि नोंथांमोना जेनेबा नोंथांनि एप्लिकेशन साबमिट खालामनाय एबा साबमिट जायि एबा नेटवर्कफोरनि माबाफोर प्रब्लेम जायोबा बियो गावसिनि माने बे वेबसाइटनि दाय नङा होननानै बेयाव बिथांमोनहा बुंदों। आरो बेयाव नै नोंथांमोना बेयाव नायनांगौ दं बेयाव नोंथांमोना नायनो हागोन नै बेयाव
50 नाम्बाराव सिलेक्शन प्रसेसआव नायनो हागोन इयाव होनाय दं candidates will have to appear in a written test for the selection नोंथांमोना बेयाव written test जागोन बिनि गेजेरजोंसो सेलेक्ट खालामगोन नोंथांमोना written test होनांगोन बिनि उनावसो नोंथांमोना क्वालिफाइ जायोबा सेलेक्ट जागोन बेयाव बी नम्बराव होनाय दं नै written test details of the written test will be uploaded in the website and published in the newspaper written testनि डिटेल्स आरो डिटेल्सफोरखौ माब्ला जागोन बेखौ बिथांमोना वेबसाइटआव गावसिनि वेबसाइटआव आपडेट खालामगोन होनदों लोगोसे निउसपेपारफ्रावबो पाब्लिश खालामगोन होननानै बुंदों बिथांमोना निउसपेपारावबो होगोन आरो गावसिनि वेबसाइटआवबो होगोन आरो सी नम्बराव होनाय दं नै नो TA shall be paid by the department for attending written test and documents verification बेयाव सी नम्बराव होनाय दं जुदि नोंथाङा रिटिन टेस्ट होनो थाङोबा आरो डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनो थाङोबा नोंथाङा नोंथांनि जेन'बा बास गाखोनानै थांनाय नोंथांनि ड्रेस गाननायफोरनि फैसाखौ होआ होननानै बुंदों नोंथांमोना गावनो गारनानै रिटिन टेस्ट गावनि फैसा गारनानै नोंथाङा रिटिन टेस्ट होनो थांनांगोन लोगोसे जेन'बा डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनो थांनांगोन बेयो सरकारा एबा बे डाइरेक्टरेट अफ टेक्निकेल इडुकेसन अफ आसामा बेयाव नोंथांमोननो फैसा होनाय नङा एबा नोंथांमोना नोंथांनि निजा फैसाजोंनो रिटेन टेस्ट खालामनो थांनांगोन आरो डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनो थांनांगोन बेखौ सी नम्बरा बुंदों नोंथांमोना आसा खालामो भिडिअखौ बुजिबाय आरो भिडिअखौ माबाफोर बुजियाखैबा माबाफोर डाउट दंबावोबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनो हागोन जेब्ला बिनि अनलाइना बेयाव नुदों नै बियो 10 फेब्रुवारि 10 फेब्रुवारिनिफ्राय जागोन बियो 3 तारिख मार्चसिम अनलाइन जागोन नोंथांमोना जे बायसान्सआव माबाफोर बुजियाखैबा सोंहरदो आरो जेब्ला अनलाइन 10 फेब्रुवारियाव अनलाइन जागोन आं बिनि बोरै एप्लाइ खालामो बेखौ आं नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप अनलाइन एप्लाइ खालामनानै खोन्थागोन ओंखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला जाहाथे अनलाइन एप्लाइ खालामनायनि भिडिअ हगारोबा नोंथांमोनहा नुनानै एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोना साननो नाङा ग्रेड 4नि साख्रि क्लास 8निल' साख्रि बेयाव मा सेलारि मोनो बेफोरबायदि साननो नाङा नोंथांमोना एप्लाइ खालामालासिनो थानो नाङा नोंथांमोना जुदि मोनोबा बेयाव साख्रि मोनोबा नोंथांमोना मावथ'नो हायो आरो नोंथाङा बेजों गोजोननाय गैयाबा नोंथाङा नेक्स्टआव रिजाइन होनानै दस्रा साख्रिफ्रावबो एप्लाइ खालामफिननो हायो आथिखालाव साख्रि मोननांगौआ जोबोद गोब्राब बेनिखायनो नोंथांमोना ग्रेड 4फोरबाबो पियनबाबो सुखिदारबाबो एप्लाइ खालाम मानोना आथिखालाव साख्रि मोननांगौआ जोबोद गोब्राबसै नोंथांमोना सेलारिफोरखौ नायनो नाङा जाखिनि एसे मोनो बेफोरजोंनो नोंथांमोना सोलिनो हागोन बेनिखायनो नोंथांमोना क्लास 8नि ग्रेड 4नि होननानै एप्लाइ खालामालासिनो थानो नाङा जुदि बायसान्सआव उनफ्राव मोजां मोनोबा नोंथांमोना रिजाइन होनानै दस्रा साख्रियावबो हाबनो हायो आसा खालामो नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामगोन आरो जोंनि बे ST हिलाव जोंनि बर'फ्रानो जायगा आवग्रिनो हागोन बेखौ आसा खालामबाय नोंथांमोना आसा खालामो बयबो एप्लाइ खालामगोन जुदि माबाफोर बुजियोबा अननानै भिडिअनि कमेन्टआव खोन्थाहर आं नोंथांमोनखौ हेल्प खालामगोन हागौमानि दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनबावगोन थेंक इउ